जोंनि ब्रादारनि सिलभार प्ले बटना सफैबाय आरो ना गाबोन आनबक्सिं फैगासिनो जोंनि बाजैया गय खावगासिनो आंनि थाखाय होनदो थैसि थालांजोब्बाय आरो नै सेन्देल जादों खिन्थु माइ जखम जादों मानसिफोर Hey guys, good evening बयनिसिमबो दायो आं माने क'क्राझारनि गामियाव एसे बेरायहैनाय आरो ना माने आं क'क्राझाराव थाफैदोंबाबो माने क'क्राझारनि गामियाव माने सानसेबो बेरायफेराखै आरो ना दिनै माने क'क्राझारनि गामियाव माने गामि गेजेराव एसे हाबैनोसै ओमफ्राय मोनसे दुखुनांथावना बाथ्रा एबा मोनसे आपडेट आरो ना माने जों गामियाव दिनै माने बरपेटा फैनाय बासआ बेलथायदों आरो ना माने ओरैबायदि गाज्रि बेलथायदों ना माने पुरा माने मानसिफोरा गोबां माने थैयासै मानसिफोरा बिनि सोमोन्दै आङो दा भिडिअनि गेजेराव एसे आपडेट होनोसै आरो ना Here we go. Ini bisa bayi zengi mana malik ni room ni parking arna. To ang ni room bina. To dah. Dah yang fwibai zengi brother ni nuor na mana haba ni unodin fwibai arna. To ni jadi zengi bazi ni zengi real onan ladar na. Haba udah pernah ni sini mana roda ini jadi kaya. Nih zengi bazi ya koi khawgasina ang ni cakai ini. Gue ni mana? Pelak mana? Pernah beri sini. Soalnya pernah tian dah. दायो जों थांगासिनो माने दतमायाव आरो ना मोनसे खामानि दङ फिसानो जों थांसै माबायाव माने मा जागोनलै जोंनिया फाय we go साननै सानथाम बडिसो सिखारला लागाव जोंनिया हाबा जाखाना बारा टेनसन जाबायलै जोंनिया भाया बाबारे हाबा बोरायसो जोंनि बिथ' बारा सेंग्रा जादों दायो जों बाव थांगासिनो टेस्टखौ थांसिगोन आं बारा गोबाव गैला ना मानो खामानि जाबायना आंना आइथिआइआ कर्स कमप्लिट खालामनाय दा लागाव टेस्टफोराव थानानै एबार फैसाया बहा दं ओमफ्राय गैया बखिना लागाव दायो नै माने फार्स्ट टाइम क'क्राझाराव गामि नायगासिनो आरो ना क'क्राझारनि बर' गामि लाइफआव फार्स्ट टाइम दै माने दिनैसो फैदों आरो ना बारे लामाया आयो हागोन ना हायालै फार्स्ट टाइम दायो नै जोंनिया भाइजाजों माने क'क्राझारनि बर' गामि बेरायगासिनो आरो ना जोंनि अरिजिनेल गामि बियो नैबे माथो खामारपारा मा गामि खामारपारा ना माने मोनसे मोजां कुसनाय माने जोंनि ब्रादारनि सिलभार प्ले बटना सफैबाय आरो ना गाबोन आनबक्सिं फैगासिनो जोंनि ब्रादारनि सेन्टाव आंनियाव फैगासिनो आरो ना लोगोसे गाबोन मिनि खुसिसो रायलायनोसैलाय होनदो नै क'क्राझाराव माने अखा हाहां आरो ना हाहां नोंसोरथि बोरै कमेन्टआव एसे खोन्थाहरदो नङा होमबा दायो माने सेसा नागिरनो जोंनि ब्रादारा माने सैमा माने सिगारेट कुत्ता लायनायदो आरो ना माने ओरैबायदि डेन्जार सैमाया आयौ अखाया नालाय सिगांथि डेन्जारलै दाउखा बिदै जोमै दाखा दायो जों दंफैयो माने जोंनि बर'नि बिफा माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गामियाव आरो ना बरागारि दतमानि माने फैनाय लोगो लोगोनो जोंखौ माने अखाया एसे स्वागत खालामदोंमोन अखाया जोब्बाय जोबनायालाय नायदो नै क'क्राझारनि बिउटिफुल जायगा फार्स्ट टाइम फैनायखाय एसे ब्लग बनायसाबाय आरो ना कन्टेन्ट गैयाबाबो माने बेनोसै लोगोफोर दायो आं नै सफैबाय माने दायो आं सासे रिलेटिभ्स लानाव दंफायो आरो ना माने थांनायनि जेबो प्लेन गैयामोन जास्ट ओरैनो क'क्राझारखौ एसे माने क'क्राझारनि गामिखौ एसे नायनो थाखाय थांदों आरो ना जेबो खामानि गैया माने जोंनि लाथाव मोना दायो माने सेसा होसोबायनोथ' आं फैयासै आरो ना मोनसे माने आं बिसोर थाफायासै आरो ना सेसा हमनायाव माने एसे खामानि दं आंहा रुमाव बाय दा वे दै बुंदोंमोन आं माने जों गामियाव बास बेलथायदों होना बेखौ आं एसे देखायनोसै आरो ना माने लाकिलि बासाव बारा मानसि गैयामोन अनलि 6-7 जनल' दंमोन आरो ना बिसोरबो गासिबो आघात जाजोबदों होनना खोनादों लाकिलि रावबो थैयासै आरो ना बहुद गोदोर मोनसे जाथाय जासिगोन आरो ना माने बास मोनसे बेलथायदों आरो बेबो पुरा पाल्टायखादों आरो ना आसुरितखा बेयाव जुदि मानसि 50 जनसो थानाय होनबा बहुद गोदोर मोनसे निउस माने बहुत गोदोर जाथाय जासिगोन दुखु नांथावना जाथाय थेंक गड माने मानसि गैयामोन आरो ना बिनिसै मानसिफोरा सासेबो थैयासै आरो ना बिनि मोननैसो फुटेज देखायगासिनो आं लागाव पुरा थैसि थालांजोब्बाय आरो नै सेन्देल जादों खिन्थु माइ जखम जादों मानसिफोर सेन्देल थालांजोब्बाय मानसिफ्रा मा अबस्था जाना दङ हस्पिटालाव थांबासो मिथिसिगोन आरो ना मोनामबायलै बे इन्जिन अइला हिरार नायनायनि दांलै टार्निंआव दानग'नो हायासै बारा मानसि गैयामोन 6 जन ना 7 जन बर' सानै नामा दंमोननो ओमफ्राय दायो हस्पिटालाव थांबासो मिथिसिगोन
Kami sih logoper to next video logam sih to gaban dunia entertainment world ni dunia unboxing kam serna silver play motor to let's see in the next vlog.